खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बर' राव बुंब्लाबो 24था रावाव ट्रेन्सलेट जासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानाव गेदेर थरेन बर' बिथाङा बर'नि मन्त्रि MLA फोरखौ एसेम्ब्लि एबा पार्लामेन्टआव बर' रावजोंनो बिबुंथि लाखिनो खावलायदों। लोगोसे बिथां बर'आ फोरमायबावदों दि आथिखालाव बर' रावाबो मुलुगनि दरखं मोनफैबाय। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावदों दि थांनाय 2022 मायथाइनि 16 नबेम्बरखौ दिल्लीयाव फालिनाय समाव गोबां थुनलाइगिरि आरो स्कलार एबा पन्डितफोरा गोमोहाबनाय रावजों फोरमायनानै बुंदोंमोन दि बे रावा माबोरै एसेबां गोख्रै जौगानो हाखो होना गोमोहाबनाय रावजों फोरमायदों होना बिथां मानाव गेदेर थरेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। नैथि रादाबाव दं गंफ्रोमबो गुदि फरायसालियावनो साबा फोरोंगिरि थिसननांगौ। बे बाथ्राखौ बर'नि फेस्ला फावखुंगुर मेन्डेला बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदों दि बर' बिजोंनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो थाखाय साबा फोरोंगिरि थिसननांगोन, अब्लासो गुदि फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हागोन होनना फोरमायदों। गुदि फरायसालियाव थोजासे फोरोंगिरि गैयाब्ला हाजार हाजार हाबाफारि लाब्लाबो जेबो जानाय नङा होनना बिथाङा फोरमायदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरा लोरबां जानाङा, मानोना बर'नि जेसेबां प्रफेसार, डाक्टार, इन्जिनियार जानो हादों बिसोर गासिबो बर' बिजोंजों सोलोंथाइ लानाय गोजासो होनना बिथाङा रोखायै फोरमायनानै होदों। थामथि रादाबाव दं बर' बिजों जानायनि सायाव बेट्रसार बिबुंथि। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया मानाव गेदेर आगुनि BPFनि EM खाम्फा बरगयारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि बर' बिजोङा HS नैथि थाखोसिम सोलिसिगोन होनना गोबां सुबुंफ्रा रंजादों। नाथाय बियो उल्थायै बर' फरायसाफोरनि सायाव फिनजाथाय जानानै इंराजि रावाव लोरबां जानोबो हागौ। मानोना सिगां समाव मेट्रिक पास जानायनि उननिफ्रायनो HS सेथि थाखोनिफ्रायनो इंराजि सोलोंनो हायोमोन। नाथाय बर' बिजोंजों HS नैथि थाखोसिम सोलोंथाइ लामारनांगौ जायोब्ला इंराजिखौ डिग्रियावसो सोलोंनो मोननाय जासिगोन आरो बेनिखायनो गुबुन गुबुन जायगाफोराव इंराजि रावजों बिबुंथि लाखिनो हायाबो जानो हागौ एबा प्रेजेन्टेसन होनायफोराव लोरबांसिनसो जानोबो हागौ होनना बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं जापानाव बांग्रि मावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया सुनिबाराव जापानाव 6.1 मेगनिटिउडनि बांग्रि मावदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बांग्रिया जापाननि हक्काइड' दिपआव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बांग्रियाव रावनिबो जिउ खहा एबा जखम जानायनि खौरां मोननाय जायाखै। बाथि रादाबाव दं मिरु बर' थुनलाइ आफादनि गोदानै बिबान सायख'जानाय आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी आरो गाहाय नेहाथारि महरै नीलकान्त गयारी बिथांमोनखौ सायख'नो जायो होनना मिथिनो मोननाय जादों। दथि रादाबाव दं मार्टिन नार्जारीनि दायाव बिमा आरो फंबायखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि थानानि OCआ रायज्लायनो होनानै SP कास्टडियाव जोबनानै दोनहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो न'खरनि मानसिफ्रा दुखु फोरमायनायजों लोगोसे बिदा मार्टिननि दायाव फंबायखौ हगारनो न'खरनि आरो गामिनि रायजो राजाफोरा सरकार आरो पुलिस बिफानखौ थाबैनो हगारनो खावलायदों।